अक्ट'बरनि 5 थारिखनिफ्रायनो जै दिनाव हाग्रामा सारा गावनि गभर्नमेन्टनि थाखाय सदबांसा लादों ओइ दिननिफ्रायनो बार अखा सारअन्थाइ बारहुंखा गासिबो ग्रोम ग्रोम फैदों। बे समाव हाग्रामा बिथाङा गावनि खुगानिफ्राय बुंदों रायजोफोर बियो अभिशाप नङा बियो आशीर्बादसो बियो बोरसो। बे दिनखालिनो आङो मोनसे सिन्था खालामदों कुष्ट गड़बड़ है दाल में कुछ तो खाला है होननाय बायदि माबा मोनसे समस्या दंमारो नामा होननानै। दा बेफोर समस्या बबेनिफ्राय फैदों माब्रै जादों। मैया दाखालिसो बिटिसिआव जोंनि लाइमोनफ्रा सियार बुखुनानै गारख्रुबलाबायनायफोरखौ हाग्रामा बिथाङा इउपिपिएलखौ दुसिबाय थादों, एबसुखौ दुसिदों, प्रमदखौ दुसिदों, इउजिखौ दुसिदों, दिपेन बर' बिथांखौ दुसिदों। खिन्थु बे गावनि फारसे बिथाङा नायाखै। नायदो आंनाव बे लेखा मानिखौ नोंथांमोना नाय फारि फारि बेसेबांबा बुरजा डिटेल